Morning खुलुमबाय नै जोंहा दिनै गामियाव हाबा दं लोगोफोर मैगं लायनो फै आं गोथैखाय लांबाय थागोन दे बिसिया हर थाफैदोंलाय जोंनाव आं थांगोनसै लामा लामा देखायलांबाय थानोसै आं मैगं नै थांनो ओंखारबाय थाबायबाय लोगोफोर खाहैलाबायना फैनोसै एसे न'आव खामानि मावस्रांबाय दा ओंखाम संफैफिनसै आलासिबो दं संफैग्रोनोसै खाहैनानै फैनोसै ज' ज'नो जोंहा हिनजाव गोदाननि न'आव फैजेनबाय दा थांनोसै फट' लाना थांनांगौ साजायनायखौबोदो नै सफैबाय हिनजाव गोदान जिरायना गोजौनिया सलायदों दा बेलासि बेलासि फैफिनसैलाय आलासि दं जोंहानिया गय खावगासिनो दं नै गोदान जिरायग्राया लोगोफोर हिनजावफोर जिरायग्राया नै हिनजाव गोदान जिरायग्रा नैयाव आलासि जिरायगोन हिनजाव गोदान साहा हरबाय नै आबैमोनहा आनै आबै सोरखौ खेबनांगौ सोरखौ खेबबाय आं भिडिअ'सो बानायदों आबै देनां खालांसिगोन नोंसोर नुबाय थाखानांगौ नायबाय था दानदोंसो आंहाय दानदोंसो जोंना गामिनिया बिराद मोजां दासिमबो राफोद माबा खिथाहरलाबायलायबाय खिथाहरा दोनदोंसो बानायनानै खिथाहरा खिथाहरग्रा जोंना खिथाहरग्रा दंखायो मालाय केमेरा खेबग्रासो हरदो नायनोसै जों गाखोना आबैमोनहा बिसोरल'सै लारि जोंना फंबाया एक्टिं दिन्थिलायबाय नै मादै नै आब' होननांगौनो दासो जानो जानानै थांलांसै दावथे जानानै थांथांसै ओंखाम मोनजासै जोंहा जाखांबाय लोगोफोर नै थांनोसै एबार जाखांनायनि आरो थांबाथाय दसथानो हायोबा नैनायाव हारसिं सिख्ला मालाय जि थट थट गानलायनानै दांलां जानानै थांजोब्बाय स्रां स्रिं